हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनै फिन नोंथांमोनजों गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनबावबाय। दा आं नोंथांमोननि गिबियावनो खिन्थानो सानदों जायफ्रानाखि रेस्टुरेन्ट लाइननि खामानि रोङो आंजों मोनसे भेकेन्सि ओंखारदों। नोंथांमोना जायफ्रा सेटेनार आइटेम रोङो आंखौ कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय। दा सेटेनार आइटेम माने र'स्ट आइटेम खामानिया जागोन जाहैबाय नोंथाङा जाग्रा आइटेम बेदर बायदिसिनाखौ नोंथाङा खालि फुदुंनानैल' हरनांगोन। बेवहाय बानायजोबग्रा मास्टार दंखायो। फैगौ एप्रिल मासनि 4 थारिखआवहाय गोदान रेस्टुरेन्ट खुलिगोन। दा बेनि थाखाय मोनसे भेकेन्सि ओंखारदों आंजों। दा बेवहाय बेथना जागोन जाहैबाय 16निफ्राय लानानैहाय 18नि गेजेरावहाय नोंथांनि बेथना जागोन आरो नोंथाङा रायज्लायनानै लानांगोन। दा जायफ्रा इन्डियाननि खामानि रोङो, इन्डियान आइटेमनि खामानि रोङो, ओमफ्राय सेटेनार आइटेम रोङो, र'सआव मावग्रा नोंथाङा कन्टेक्ट खालामनो हागोन आंखौहाय। दा गिबियाव आङो बेखौ खिन्थाबाय आरो आङो दिनैहाय जेबो भिडिअ लानानै फैयाखै। दा आंनियावहाय मेसिननि भिडिअ क्लिप दं। बे भिडिअ क्लिपफोरखौ आङो नोंथांमोननोहाय दिन्थिगोन। मा मेसिन, प्लास्टिकनि थोरसि बानायग्रा मेसिन, ओमफ्राय प्लास्टिकनि फ्लेग बानायग्रा मेसिन, आरो बानजुत पाउडार खालामग्रा मेसिन, आरो नानि बयलारनि दाना खालामग्रा मेसिन। बै मेसिनफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो फैबाय। आङो लास्टआवहाय बे मेसिनखौ बबे जायगायाव मोनो नोंथांमोननो एड्रेसखौ खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। दा मा मेसिन दङ आं बे मेसिनखौ नोंथांमोननो देखायनि। बे मेसिना जाबाय प्लास्टिकनि थोरसि बानायग्रा मेसिन। प्लास्टिकनि थोरसि बानायग्रा, फ्लेग बानायग्रा आरो बानजुत पाउडार बानायग्रा बेफोर मेसिनफोरखौहाय बे जायगायाव मोननो हागोन। माइ सौग्रा मेसिन, गासैबो इलेक्ट्रिक मेसिन गोजा आरो कारेन्ट मेसिन गोजा। बेवहाय डिजेल मेसिन गैया, माने गासैबो कारेन्टजों सोलिनाय मेसिन गोजा। बेनि दामफ्रा 70निफ्राय लानानैहाय 1 लाखनि गेजेराव एबा 1 लाखसिमावहाय थांगोन बबेबा मेसिना मेसिन बाय मेसिन। बे बाथ्राखौ बुंनाय जादों। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ बुङो जायफ्रा बिदिनो 10 लाख 12 लाखनि मालिकफोर, बैसोरो बेफोरबायदि फिसा बिजनेसनिफ्राय सुरु खालामजेननो सानदोंब्ला नोंथांमोना बे मेसिनखौ बायनानैहाय न'फ्राव गायसनजेननो हागोन। नैबे मेसिना जाबाय माने बानलु फिथाइ गोमोनखौ गोरान फोराननानैहाय माने दोखो दोखो गुन्दै खालामग्रा, बानलु गुन्दै खालामग्रा आरो बियो बे मेसिना। माने बे मेसिनखौहाय ओरैबायदि होननानै बुंदों, बे मेसिनावहाय खालि मोनसेल' पाउडार सोलिगोन आरो नैबे मेसिनावहाय। बेयावहाय बानलुनिल' पाउडार खालामनो हागोन नैबे मेसिनावहाय। ओमफ्राय बानलुआथ' जों बर'आथ' बारा पाउडार खालामनानै जाखाया बानलुखौहाय। बांसिन बानलु पाउडारा गुबुन हारिनि मानसिफ्रासो जाखायो। दा जोंनि बर' मानसिफ्राथ' थाजा बानलु गोथां बेफोरबायदिल' जायो नालाय, बेनिखायनो बे मेसिना जोंनि थाखाय गोनांथि जानाय नङा आं सानदों आरो। दा बियो बानलु मेसिन, बानलु गुन्दै खालामग्रा मेसिन। नायनानै लादो एसे नोंथांमोना। आरो नैबे मेसिना माने अनेक नानि दाना, दाउनि दाना, बिदिनो बायदि बायदिनि दाना बानायनायावहाय खामानि होयो आरो बे मेसिना। माने गुबुन गुबुन जाग्रा बुस्थुबो बानायजायो, मानसिनि जाग्रा बुस्थुबो बानायजायो बेयावहाय। माने बे बुजिया सावो दा, बेफोरबायदि बानायनो हायो आरो बे मेसिनजोंहाय। दा नोंथांमोना लादु दखान, लादु फेक्टरिफोर खालामनो गोसो दङब्ला बे मेसिना खामानि होगोन नोंथांमोननि थाखाय। दा आङो जोबथारनायावहाय
फैबाय नोंथांमोन आङो खिन्थालांगोन बे मेसिनखौ बबे जायगायाव मोनो जोंनि आसामनि बबे जायगायाव मोनो दा बेखौहाय आङो एड्रेसखौहाय खिन्थालांगोन जोबसि दा बेवहाय अनेकथा आलदा बानायनानैहाय देखायगासिनो दङ नैबेवहाय नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय आथा मैदा थाव लागायनानैहाय बेवहाय रेडि खालामगासिनो दङ बेवहाय माने मानसिनि जाग्रा दाना बानायनो लादु बानायनो माने मेथाइ बानायनोहाय दा बे मेथाइखौ बेयाव बानायनानैहाय थावआवहाय फ्राय खालामनानैहाय बेखौहाय फाननो हागोन आरो जुदि लादु दखानाव बाहायनो गोसो दं मेथाइ दखानाव बाहायनो गोसो दं बे मेसिना खामानि होगोन नाथाय बे मेसिननि दामफोरखौ आरो मेसिननि नामफोरखौहाय आंनो डिटेल्सै हरनाय जायाखै माने नैबेफोरबायदि ओंखारनो माबा चावमिन बायदि गोलाव ओंखारनो माने बे मेसिननि दामफोरखौहाय आंनोहाय एकदमबारे खिथानाय जायाखै आरो नामफोरखौ आंबो मिथिजोबा नाथाय गावसोर लिरनानै हरदों बे लिरना हरनायखौनो आङो नोंथांमोननो खिथानोसै माने बे मेसिननि माखासे मेसिन फैबावनो सफैगासिनो दंबावो होननानै बुंदों माने बे मेसिना सफैजोबब्लासो माने आंहाय फुल डिटेल्सलि बिसोरो खिन्थागोन आरोखि ओमफ्राय दा खिन्थाथ'वा आं ओरैनो दा बे भिडिअखौ आबाजुब्बाल' नोंथांमोननो दिन्थिनो आन्थाल' होनाय जादों माने बै मेसिना जेब्लानाखि गावनि न'आव सफैजोबो अब्ला मोजाङैहाय एक्सप्लेन खालामनानैहाय भिडिअ खालामनानै खिन्थाजोबगोन आरो गावसोर ओमफ्रायसो डिटेल्सखौ बे ना ओरैबायदि नाम बे ओरैबायदि खामानियाव सोलियो बे उमुक खामानियाव सोलियो बेफोरबायदि खिन्थागोन आरो ओमफ्राय नै दानिया फैबावबाय दा नानि दाना बानायगासिनो दं दा नानि दानाखौबो बेयाव बानायनो हागोन आरो नायनानै ला नोंथांमोना ससे आङो नोंथांमोननो खिथादों बे मा बुस्थु आं मिथिया नाथाय बेखौहाय दानग्लिनानै बेखौ मिक्सिङाव होनानै बेबायदि खुथ्रा जायो बेनो आरो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होनो दाबाव आरो सोरबाफोर जोंनि बर'नि गेजेरावहाय कम्पानि फिसा बिजनेसनिफ्रायहाय गिदिरावहाय बारलांनो गिदिर हायाब्लाबो फिसानिफ्राय सुरु खालामनो सानदोंब्ला बेफोरबायदि मेसिनखौहाय बायनो हागोन जायनाखि 20 लाख 30 लाखनि मालिक बैफोरथ' एसे गावनि न'फ्रावनो फेक्टरि फिसा बानायनानै लानो हायोना फिसानिफ्राय सुरु खालामनानैहाय उनावहाय बारायहो बिजनेसा बारायलांला गेदेर फेक्टरियावहाय नोंथांमोना बारनो हागोन आरो दा जोंथ' बेफोरबायदिखौ बायनो हाया इसिबां गोरिब मानसिफ्रा जोङो खालि नोंथांमोननो दिन्थिना होनोबानो हायो जायफ्रानाखि बिजनेस मावो बैफोर मानसिनिसो बियो मेसिना दा बिथांमोना फेक्टरि लागायग्राफोरनिसो जायफ्रानाखि फेक्टरि लागायो बैसोरनि थाखायसो बे मेसिना बेनिखायनो बे जोंनि थाखायहाय नङा आरो दा दिनैनि भिडिअ एसेनोसै दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक हो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम सोरबाफोर फेक्टरि खुलिनो गोसो गुदुं दङब्ला लिंहरनो हागोन आरो फुल एड्रेसखौ नोंथांमोना डिसक्रिपसनावहाय नायब्लानो जाबाय आं डिसक्रिपसनाव होबाय